खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ दिनैनि बड'लेण्ड खौरांनि मोनसे रादाबाव बरायबाय। दिनैनि नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों आरो बे रादाबानो जाहैबाय चिराङाव COVID-19 जों फिसाय थैजानाय आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारि सामलायदों। थांनाय 17 जुलाइ खालाराव बे हाबाफारिखौ सामलायनाय जायो। आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि मन्थ्रि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्मआ बे हाबाफारिखौ सामलायो आरो मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा चिरां दावबाय आरो चिरां दावबायनानै चिफ मिनिस्टार्स COVID-19 विडो सापर्ट स्किमनि जोहै COVID-19 आव फिसाय थैजानाय आइजोफोरनो चेक राननानै होनाय हाबाफारिखौ सामलायो। थांनाय 17 जुलाइ खालाराव मानगोनां ब्रह्म बिथाङा चिरांनि काजलगावनि DC अफिसनि कनफारेन्स हलाव बे हाबाफारिखौ मावफुङो होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोनजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरो आसाम सोरखारा बावैसो चिफ मिनिस्टार COVID-19 विडो सापर्ट स्किमखौ बेखेवदोंमोन आरो बे स्किमखौनो मैया थांनाय 17 जुलाइ खालाराव इमप्लिमेन्ट खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना मैया 17 जुलाइ खालाराव मानगोनां मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ चिराङाव गासै 13 आइजोफोरनो 2.5 लाख राङै चेक राननानै होयो। जायफोर आइजोफोरा बावैसो COVID-19 आव फिसाय थैजाबाय बिथांमोननो 2.5 लाख राङै चेक राननानै होनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय जादों जे बे चिरां जिल्लानि DC अफिसाव मावफुंनाय बे हाबाफारियाव बाहागो लायो चिरांनि डिपुटि कमिशनार मानगोनां नरेन्द्र साहा बिथाङा आरो बिथांजों लोगोसे मानगोनां MLA जयन्त बसुमतारी, अजय कुमार रय, बेनि अनगायैबो बे हाबाफारियाव बाहागो लायो मानगोनां MLA जयन्त बसुमतारी, श्रीजुत अजय कुमार रय, अनारेबल EMs of BTC आरो मानगोनां रन्जित बसुमतारी आरो श्रीजुत धनन्जय बसुमतारी आरो गुबुन मावख'आरिफोराबो बेयाव बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नैबे नुथायानो जाहैबाय बावैसो 17 जुलाइ खालाराव चिराङाव जालांनाय चेक राननाय हाबाफारिनि मोनसे नुथाय। बे हाबाफारियाव नोंथांमोना नुनो मोनदों आसामनि हेन्डलुम आरो टेक्सटाइलनि मन्थ्रि मानगोनां श्रीजुत उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा आइजोफोरनो चेक राननानै होनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे चेक रानना होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो चिफ मिनिस्टार्स COVID-19 विडो सापर्ट स्किमनि जोहै आरो बे सापर्ट आरो नायगिरि नोंथांमोना मोनथिखागौ चिफ मिनिस्टार COVID-19 विडोज सापर्ट स्किमनि जोहै जायफोर आइजोफोरा बावैसो COVID-19 आव फिसाय थैजादों बे फिसाय थैजानाय आइजोफोरनो सोरखारा 2.5 लाख रांनि चेक राननानै होगोन होननानै खोथा होनाय बादि मैया 17 जुलाइ खालाराव बे खामानिखौ गिबि खेबनि थाखाय मावफुंनानै होयो मानगोनां मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ। मानगोनां मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्मआ चिराङाव थानाय काजलगावनि डिपुटि कमिशनार्सनि कनफारेन्स हलाव बे हाबाफारियाव बाहागो लायो होननानै मिथिनो मोननाय जादों। नायगिरि नोंथांमोननो जों फोरमायनो नागिरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय बे BJP सोरखारा जा बुंदों बेखौनो बिथांमोना थाबैनो मावफुंनो हानायखौ नुनो मोननाय जादों। मानोना बे स्किमखौ लन्च खालामनाया बांद्राय गोबाव जायाखैमोन। बावैसो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे स्किमखौ लन्च खालामनानै होदोंमोन आरो लन्च खालामना होखांनायनि उनावनो थाबैनो बे स्किमनि जोहै उदायथि थानाय आइजोफोरनो 2.5 लाख राङै राननानै होनाय जायो। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोनखौ साबायखर जासिनायनि सिगां बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोनखौ बड'लेण्ड खौरांजों थानायनि थाखाय साबायखर जासिबाय आरो जोबनायाव नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबावनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। उननि रादाबाव नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों। नायगिरि नोंथांमोननि थाखाय जोंनि आखायाव गुबुन मोनसे रादाब दंबायो आरो बे रादाबानो जादों बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि मोनसे रादाब। बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोनसे जेंनानि रादाब।
आरो बे जेंनायानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि दिहिरा सिब्रुबारि ओनसोलनि दैमुगुरि गामिखौ गंगार हाजोनिफ्राय बोहैख्लायबोनाय दैया बोसोरफ्रोमबो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरनि गायग्रा हाफोरखौ खहा खालामबोगासिनो दङ। नैबे नुथायखौ नायोब्ला नायगिरि नोंथांमोना बुजिनो हागोन जे बे हाया मोनसे समाव आबाद मावनो हानाय मोनसे हामोन। बे हायावनो सिब्रुबारि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा बे हायावनो आबाद मावनानै आलो गोजोन रायजो जायोमोन। नाथाय समनि हांख्रायनाय, नाथाय समनि बाबेनायाव गंगार हाजोनि बोहैख्लायबोनाय दैया बोसोरफ्रोमबो जुब जुब अखा हानायनि जाहोनाव बे आबादारि हाया दा सोलायनानै जालांबाय खासिबारिसो। बे ओनसोलनिनो सासे आबादारि सुबुं कामेश्वर नार्जारिया गावनि खोथाखौ बिथाङा फोरमायथिदों माबायदिहाय गावनि 5 बिगा हाया बे खासिबारियाव सोलायलांबाय। नैबे स्क्रिनाव नुनाय सुबुंनि मुङानो जाहैबाय आबादारि कामेश्वर नार्जारि। कामेश्वर नार्जारिनि गायग्रा हा 5 बिगा गासै बालाबारि फबना खासिबारि खालामजाजोब्बाय होननानै मिथिनो मोननाय जादों। आरो बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायदों, बिथाङा खौरांनि गेजेरजों फोरमायदों बिथांनि माबायदिहाय 5 बिगा हाया खासिबारियाव सोलायलांजोबबाय। आरो बेनि अनगायैबो बिथांनि अनगायैबो गोबां बेबायदिनो आबादारि दंबोयो जाय आबादारिनि हाया दा खासिबारियाव सोलायलांजोबबाय। तो बेखायनो बे ओनसोलनि मोनसे गेदेर जेंना जानानै फैनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे गेदेर जेंनाखौ नुनानैनो खासिबारि ओनसोलनि आबादारि कामेश्वर नार्जारि बिथाङा बिटिआर सोरखारखौ खावलायहरदों जे बे ओनसोलाव बान्दो थेनानै होनांगौ आरो बेबायदि बान्दो थेनानै होयोब्ला इयुनावहाय बेखौ आबादारि हायाव फिन सोलायफिननो हागोन खौ मिजिं थिनानै कामेश्वर नार्जारि बिथाङा बिटिआर सोरखारनिसिम खावलायहरदों जे बेवहाय मोनसे बान्दो थेनानै होनो थाखाय। नै गासिबो खासिबारि जाजोब्बाय। माने थांनाय बोसोरफोराव माने दैया फैनानै एकदम आंनि हाफोरखौ गासै बिगाबासो दंमोन, बे गासिबो खासिबारि खालामजोब्बाय फबनानै। गंगार हाजोनिफ्राय फैयो दैया, गायग्रा हामोन बियो गासिबो सिलिंखार जाजोब्बाय। बेनिखायनो दानि गोदान सरकारखौ बान्दोखौ प्रटेकसन होनांगौ होननानै आं बिथांमोनखौ खावलायहरदों आरोना। दा नैबे समाव जों बेखौनो बुंनो हायो, बुंग्राया बुंथिनानै होबाय, सोरखारनि सिगाङाव फोरमायनानै होबाय। सोरखाराबो बे खोथाखौ खोनाबाय आरो खोनाखांनायनि उनाव सोरखारा बे जेंनाखौ बेसेबां गोनांथियै लागोन बे नायनो गोनां खोथा जानानै थासिगोन। समाजो खोन्थासिगोन बिटिसि सोरखारनि इरिगेसन डिपार्टमेन्टआ नैबे रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होनो हागोन ना हाया, मोनसे बान्दो थेनानै होनो हागोन ना हाया, बेखौ समाजो खोन्थासिगोन। तो नायगिरि नोंथांमोननिफ्राय दानिया सम सफैबाय बिदाय लानायनि बड'लेण्ड खौरां गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरबाय। बेबायदिनो बड'लेण्ड खौरांखौ नायबाय था, अनसायबाय था। गोजोन्थों। इन्स्टिटिउट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों, बेनो जाबाय बे इन्स्टिटिउटआव एनएम नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT, DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं। जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिटिउटआव मुं थिसननो हागौ। मानोथो गोबाव खालामबावगौ? फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो। एसेनोसै।